Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Indian Army release मार्चिगेन 25 अक्ट'बरनिफ्राय उदालगुरि DC ग्राउन्डआव दा बेयाव फैयोब्ला नोंथांमोना मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ नायफिनबावदो फिन खनसेबाव दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन मा लाबोनांगौ आरो लाबोनाङा आरो लाबोआबा हाबनो मोनगोन ना मोना दा जायफ्रा एडमिट मोनाखै नोंथांमोना नारेंगाव थांनानै आरो अफिसारनिफ्राय मोनसे फरवार्डिं लाना फैनांगौ आरो बेयाव डकुमेन्ट्सखौ लांफाजोब नोंथांमोननि एप्लाइ खालामनाय माखासे रिसिप्ट थायो बेखौ लांफानानैसो सिस्टेमनि गेजेरजों नोंथांमोननो एडमिट होगोन आरो बेनिफ्राय लाना फैनानै रिलियाव हाबनो हागोन नङाब्ला जेबो अपसन गैया स' बेनिफ्राय डकुमेन्ट्सा मा नांगौ आरो मा नाङा बे आग्निवीर रिलियाव उदालगुरियाव जासिगोन हौवाफोर हिन्जावफोर आरो हिन्जावफ्रा गासैबो नर्थ इस्टनि फैगोन नाथाय हौवाफोरा अनलि लवार आसामनाल' बेयाव रिलिया जागोन आपार आसामना गुबुनाव जानायनि चान्सआ दङ हमना ला जरहाट बा नोंथांमोना गुबुन जायगायाव नोंथांमोना काटचार बा सिलचरावहाय मोननो हागौ स' बेनिफ्राय जोंहा दायो डकुमेन्ट्सा मा नांगौ आरो मा नांमारा जों बेखौ नायनोसै दा भिडिअखौ गोसो होनानै स्किप खालामनाङा नङाब्ला नोंथांमोना आन्दायनो हागौ दा नैबे फर्म नाम्बार 18 नोंथांमोना मोनदों फर्म नाम्बार 18 बेखौहाय डाइरेक्ट बे डिसक्रिप्शनाव दङ फर्मआ बेखौ डाउनलड खालाम आरो बेखौ अनलि हिन्जावफोराल' नांसिगोन हौवाफ्रा नांनाय नंला दा बेयाव फट' सिथाबथारनांगोन आरो बेखौ नोंथांमोना एन्ट्रि खालामथारनांगोन होमबासो रिलियाव हाबनो मोनगोन होनना बुंदों बेयाव नोंनि नाम बेनिफ्राय फादार्स नेम होनानै नोंथांमोननि कास्टखौ लिरनांगोन रिलिजन लिरनांगोन आरो बेखौ जास्ट नोंथांमोना डिसि अफिसाव थांनानै नटारिनिफ्रायल' साइन लाबोनांगौ बे फर्मेटआव होमबानो एक्सेप्ट जागोन हौवाफ्रा नांलाया हिन्जावफ्रासो नांसिगोन मानोना बेयाव लिरनाय दङ डटार अफ होनायखाय दा बेयाव हौवाफ्रा नांनाय नंला अके स' बेखौ डाइरेक्ट बे पिडिएफखौ नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिप्शनाव दङ बेखौ डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना लाना फै बेनिफ्राय स्टेट डमिसाइलआ एक्सट्रा बेनिफ्राय नैबे फर्मआ एक्सट्रा आन्दायनाङा आरो लोगोसे जायफ्रा बेखौ नांगौ आरोबाव लोगोसे स्टेट डमिसाइलखौ नांखाथारगौ हौवाफोर हिन्जावफोर गासैबो नाथाय हौवाफोराल' नैबे फर्म नाम्बार 18 खौ नांला बेयाव अनलि हिन्जावफोरनि थाखायल' बेयाव लिरनाय दङ थ' बे क्लियार जाबाय देन बेखौहाय नोंथांमोना गांनै पेज दङ बेखौहाय डाउनलड खालाम पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै जास्ट साइनखौल' नोंथांमोना नटारिनिफ्राय लाना फैनांगौ बेनिफ्राय फादार्सनि साइन नोंनि फादार्सनि बेयाव साइन नांगोन देन बेनिफ्राय लास्टआव नोंनि साइन बेनिफ्राय नटारिनि साइन बेयाव बिदों बेखौ नोंथांमोना डाइरेक्ट डिसि अफिसनिफ्राय लाना फैदो नटारिनिफ्राय होमबानो बेयाव एक्सेप्ट जागोन थ' बे क्लियार जाबाय दानिया रिलियाव फैयोब्ला मा डकुमेन्ट्स नांगौ जों दानिया बेखौ नायफिनसै फैदो दानिया मेन डकुमेन्ट्सा जाबाय एडमिट इन्डियान आर्मिनि एडमिट बेखौ नांथारगौ बेनिफ्राय 20 फट'कपिस बेखौ लेटेस्टखौ नांगोन गोदान कालारिं फट'कपिस गासै 20टा बेखौ नांगौ बेनिफ्राय क्वालिफिकेसननि गासैबो बेखौ नांजोबगौ नोंथांमोननिखौ आरो बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना अपेन स्कुलनिफ्राय पास खालामदों बिअ एबा डिअनि काउन्टार साइन थानाय जानांगौ सार्टिफिकेटआ नाथाय जायफ्रा जेनेरेल नोंथांमोना पास जाबोदों सेबानिफ्राय जेबो नाङा जास्ट डकुमेन्ट्सखौल' नांजोबगौ बेनिफ्राय लोगोसे जोंहा दानिया डमिसाइल सार्टिफिकेटआ बेखौ नांथारगोन बेखौहाय डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट एबा नटारिनिफ्राय जायखिजाया एक्सेप्ट जायो दानिया डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट हैना होआ बे नोंथांमोननि बाथ्रासै दा मोनो सिगांनियाबो सोलिगोन जेबो नङा बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट एसटि ट्राइबेला बेखौ नांथारगौ बेयावनो हिन्दु ख्रिस्टान थायो नालाय दा बेखायनो जोंहा रिलिजन सार्टिफिकेट नांलाया जुदि गैयाब्लासो नांगौ आरो दे दा बेखौ नोंथांमोना बुजिदो कास्ट सार्टिफिकेटआनो जायो जेबो नङा बेयाव रिलिजन सार्टिफिकेट नांलाया मानोना बेयावनो जोंहा हिन्दु एबा ख्रिस्टियान थाखायो लिरनाय साइडआव बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव नांगोन माखासे केरेक्टार सार्टिफिकेट जों बेखौ दानिया नायनोसै दा केरेक्टार सार्टिफिकेट होनाय लोगो लोगो ओरैबायदि जायो आरो जे नोङो स्कुलाव फरायदोंब्ला नों स्कुलनिफ्राय लाबाबो जागोन कलेजाव फरायदोंबा नों कलेजनिफ्राय लाबाबो जागोन दा एग्जाम्पल महरै जायफ्रा ट्रेड्समेनाव एप्लाइ खालामदों 8 पासल' बेखायनो स्कुलनि जागोन 10 पासआबो स्कुलनि जागोन बेनिफ्राय क्लार्कआव HS पास नालाय HSनि एबा नोंथांमोना कलेजनिफ्राय लाना फैनांगोन प्रिन्सिपालनिफ्राय दा जायखिजाया बेखौ नोंथांमोना बुजिबाय देन बेनिफ्राय पुलिस भेरिफिकेसन सार्टिफिकेट एबा पुलिस रिपर्ट बेयाव मेनसन खालामलायासै थ' बे गैयाब्लाबो एक्सेप्ट जानायनि चान्स दङ देन बेनिफ्राय गावबुरा सार्टिफिकेट बेखौ नांथारगोन दा गावबुरा सार्टिफिकेटआ 6 मान्थसल' सोलियो दा बेनिखायनो नोंथांमोना मोनसे फरवार्डिं लाना फैनांगौ जे बियो हाबा जायाखै होननानै हौवाफोर हिन्जावफोर गासैबो नोंथांमोना लिरना लाबोदो जास्ट मोनसे फरवार्डिं थायो दा स्टाम्प सिल थाबानो जागोन जेरैखि जाया लिरनानै स्टाम्प सिल थाबानो जागोन देन बेनिफ्राय पुलिस रिपर्ट नोंथांमोना हायोब्ला खालाम दसेनो मोनो थानायाव थांनानै एसपि अफिसनिफ्राय फैयो दा बेखिनियानोसैमोन दिनैनि आपडेटआ आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लास्टआव लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब नोंथांमोना खालामनानै लानो हागोन